एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों मालाबा सरकार दानो समर्थन होदों एकमात्र सार्थआ जाबाय जातिनि सार्थ जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इस्यु आरो एजेन्डानि खाथिराव जाय समाव BPPF दादोंमोन एबसुआ रल लादों जाय समाव UPPL दादोंमोन एबसुआ रल लादों पार्टी सिस्टेमनि गेजेरजों सरकार बानायो इलेक्शन जायो इलेक्शननि उनाव सरकार दायो दा एबसुआ जिहेतु नन पलिटिकल अर्गेनाइजेशन जातीय छात्र संगठन जों जिहेतु सरकारबो नङा जों जिहेतु पार्टीबो नङा किन्तु जोङो रायजो राजानि सार्थनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों 2020 आव प्रमद बर'खौ मदद होदों आरो पार्टी दानाय इलेक्शनाव बाहागो लानायखौ बड'फानि आन्दलन बिनि उननि आन्दलनाव सोरबा अमर सिंह आरो दावराव देख्रेब मोनानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै इलेक्शनाव बिसोरनो बाहागो लादोंमोन दिनै जोंखौ बिथांमोना आसि थुबा जानाय नङा जोंथ' बिथांमोननि इयुन जेनेरेशन मोनसे आबुं आलादा राजखान्थि हान्जा जाय समाव BPPF दादोंमोन एबसुआ रल लादों जाय समाव UPPL दादोंमोन एबसुआ रल लादों BPPF निफ्राय BPF जादों जाय समाव बड'लेण्ड पिपल्स पार्टी BSC नि समाव BPP दादोंमोन बिनि उनाव प्रग्रेसिभ गावस्रादों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोरोबथानि उनाव बे काउन्सिलखौ जि आत्मनियन्त्रणनि जि सिक्स शिड्युलखौ गभर्नेन्सखौ सालायनो थाखाय पार्टी नांगौ पार्टी सिस्टेमनि गेजेरजों सरकार बानायो इलेक्शन जायो इलेक्शननि उनाव सरकार दायो दा एबसुआ जिहेतु नन पलिटिकल अर्गेनाइजेशन जातीय छात्र संगठन जों जिहेतु सरकारबो नङा जों जिहेतु पार्टीबो नङा किन्तु जोङो रायजो राजानि सार्थनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों 2020 आव प्रमद बर'खौ मदद होदों एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ सोरबाया बुंगोन जोंखौ UPPLआनो एबसुआनो UPPL बियो मोनसे जास्ट प्रपागान्डा बियो मोनसे भुवा प्रचार अपप्रचार एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव मालाबा बाहागो लाबोदों एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों मालाबा सरकार दानो समर्थन होदों एकमात्र सार्थआ जाबाय जातिनि सार्थ जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इस्यु आरो एजेन्डानि खाथिराव आरो जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों आं नाम लानो साना बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव किन्तु दिनै हानजायाव दङ हानजानि थाखाय खोथा बुङो हानजानि सार्थआवल' बिसोरो उकालति खालायो हानजानि सार्थआव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्शनाव बाहागो लानांगौ जातीय एजेन्डा जातीय सार्थनि थाखाय आरो पार्टी दानाय इलेक्शनाव बाहागो लानायखौ बड'फानि आन्दलन बिनि उननि आन्दलनाव सोरबा अमर सिंह आरो दावराव देख्रेब मोनानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै इलेक्शनाव बिसोरनो बाहागो लादोंमोन दिनै जोंखौ बिथांमोना आसि थुबा जानाय नङा जोंथ' बिथांमोननि इयुन जेनेरेशन किन्तु बिथांमोना जोंनि पायनियारफ्रा जि रलखौ लादों दिनै जोंखौ जुदि आसि देखायोबा जातीय एजेन्डा जातीय इस्युखौ सोर फुलफिल खालामगोन बे खोथाखौ बिसोर सानाबासिनो गावसोरनि इन्टारेस्ट गावसोरनि सार्थ आरो सेल्फ इन्टारेस्टखौ लानानै जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बे खोथाफोरखौ बुङो आरो हाग्रामा महिलारनि जि खोथायाव बाथ्रायाव जिफोर दङ बे मोनसे मुखास्थ' स्ल'गान बिनि बादै बे जेबो नङा आरो बे स्ल'गानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दङ बेखौ लानानै जोंहा गोसोआव गाज्रिबो मोननाय गैया बुंनांगौबो गैया आं नोंथांमोना सोंनायखाय बेखिनिखौ फोरमायबाय।